गिबियावनो कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशन आफादनिफ्राय फिन दिनै मोनसे जोङो भिडिअ लानानै फैदों रायजोफोर। दा बे भिडिअआबो सिगां समफोरनि बादि नाथाय दिनैना एसे आलादा। माने बेंगलरावनो जानाय जाथाय बियो। बेंगलराव नैबे फंबाया माने गावनि फेमिलिखौ लानानै सारजापुर र'डआवहाय बियो थानानै माने बेंगलरावहाय खामानि मावबाय थायोमोन। दा बे समावनो नैबे आइजोआबो एखे माने बिल्डिंआवनो थायो, रुममेट बादि जाहैबाय। दा बिसोर सानैजों मोजां मोनलायनानै गावनि बिसि फिसाखौ गारनानै बियो माने नैबे आइजोखौ लानानै मार्टाहालियाव थाखोमा फैदोंमोन आरो नोंथांमोन। दा बेवहाय बिनिनो बिसिया जोंनिसिम आरो नैबे बे फंबायनि बिदा दङ, बिदाया जोंनिसिम आर'ज गाबहरनायलाय मदद बिहरनायलाय जोङो दिनै बिसोरखौ जोंनि कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशन आफादा लाबोनानै दिनै नैबे बड'लेण्ड गेस्ट हाउसआवहाय लाबोनानै गुवारै सावरायनानै दा बिसोरनि गेजेरावहाय जोङो मिला मिसा खालामनानै होबाय। दा मोननैबो साइडजोंहाय माने मिलायलायनाय फैबाय। दा गावबागाव जानायनि गावबागाव लामायाव गावबागाव थांनायनि माने हाबाफारियाव फैबाय। दा हौवाया हौवा गावनि बिसि फिसा गावनि फेमिलिजों थासिगोन मोजाङै, आरो नैबे आइजोआबो माने बेहा फिसाय दंखायो अलरेडि आरो गथ' दंखायो बेहाबो। दा बेबो गावनि लामायाव गाव थांसिगोन होननानै दहाय मेलनि गेजेरजों माने गावसोर मेलावहाय बिबुंथि होनानै लाबाय। दा अब्लाबो जों बिसिनाव फंनैसो रायजोनि गेजेरावहाय बिबुंथि लाखिनो सानदों। गिबिथारावनो आङो बे फंबायनिफ्राय लानो सानदों, नोंनि नामखौ खोन्थानानै नोंनि फुल एड्रेस खोन्था हा बेनिफ्राय दे। आंना मंगल बर', आं माजबाद क'क्राझारनि बान्दोगुरिनि आरो। दा बोरै बोरै जालांखो दा जाथाया एसे गलति जाबाय जोंना, बेयावनो बोरैबा बोरैबा जानानै गोसो थोलायनाय जाबाय। ओमफ्राय दा बिदिनो जों गारलायबायबो दा दिनैनिफ्राय आरो बिदि लामायाव थांला आरो बिदि जालाबो। नोंहा गथ'फ्रा साबसे? गथ'फोर सानै दं। बिसोरनो ना? बिसोरनो। बेयो नोंनि हिन्जाव? दे बेनोबो हमसै। আপনার কিবা নাম এড্রেস ফুল এড্রেস? रीना हाजरिका, बालीजुरी, बिष्णुपुर, डिस्ट्रिक्ट सनितपुर, आसाम। सनितपुर। ओमफ्राय माबा सोंबावनांगौ दं नामा? আকৌ মানে তাৰ লগত যোগাযোগ কৰিব নেকি আপুনি? नकरो। নকৰিব না? बेखिनियानो रायजोफोर। दा जोङो फंबायखौ खावलायगोन गावनि फेमिलिया जेरावहाय दंखायो नङा होमबा गावजोंनो लोगोसे, दा गावनि फेमिलिजों मोजाङै अनलायनानै रायजो जानो थाखाय जोङो फंबायखौ खावलायबाय। आरो जुदि बिसोरो जुदि जों दिनैहाय मेलनि गेजेराव सावरायबाय नङा होमबा आरो गांसे लाइजामबो लिरबाय जों, बिनि उनावहाय बिसोर जुदि आरो बेफोरबायदि लामायाव फैफिनोबा जोंनि आफादा बिसोरनि सायावहाय गोख्रों राहा लानाय जागोन। जों बेखौ लेटारावनो लिरखादों। दा बेवहाय बिसोरबो सिगनेसार होखाबाय। दा बेजोंनो लोगोसे दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर। गोजोन्थों। थेंक इउ।